आंनि मुङा रुपेन बर'। आं फालमानुबिथा लासितपारा गामिनि। ना फिसा ना बेफारि खालामो। ओमफ्राय बे ना बेफार खालामनायनि मुङाव जोंहा प्रमद सारनिफ्राय आं बाइक गांसे मोनदों। Btr सरकनिफ्राय राकेश ब्रह्म सारा होनाय बे बाइकआ। आं बेजोंनो दासान्दि सोलिनानै दङ। आंनि न'खरखौ बेजोंनो सामलायलांबाय दङ। उनफ्रावबो बेफोरबायदि फिसा जेनेबा जोंनि ओनसोलाव गोबां बेफारि दं। बिथांमोनाबो आंनि बायदि जेनेबा मोनलाङो बेखौ आङो Btr सरकारनिफ्राय बेखौनो आर'ज गाबबाय थाबाय। थांनाय समाव बेफोरबायदि मोननाय जायाखैमोन आरो बिदि गामि माबाफोराव हाबनानै बेफोरबायदि अनसुंथाइनि बिखय जेबो खोनायाखैमोन, मोनफेराखैमोनबो। दिनै Btr सरकारा बेफोरबायदि अनसुंथाइखौ होनायाव जोबोद गोजोननाय मोनदों। आङो मथा मथि 2010 मायथाइनिफ्रायनो खालामदों। ओरैनो साइकेलजोंनो थेब थेब खालामोमोन लकेलावनो। दा आङो बे बाइकखौ मोननानै जों गोजाननिफ्राय लांलाय लाबोलाय खालामनो हानायाव सुबिदा जादों आरो। बेखौ दा 5,000 माबा चेक होदों बेफारि माबानि नामाव। मोजां जादों। बेनिफ्राय बिदिनो जेनेबा गुबुन बेफारिफ्राबो आंनि बायदि जेनेबा मोनलांनानै दावगालांनो हायो, आं बेखौ हास्थायो आरो। बेफोरबायदिखौ खोनानानै मोजां मोनदों। जेनेबा इयुनाव जोंनि बे Btr ओनसोला बेफोरबायदिनो थाखो जौगालाङो, बेखौ हास्थायो आरो जों। गभर्नमेन्टनिसिम थेंक इउ होनो सानो, साबायखर प्रमद सारनिसिम। बेखिनियानो।